गेटआव थिनि गेटआव थिया आंखौ लाफाथारा बेलाय बिथांनि मुङा बिरखां बसुमतारी ना बरगयारि सरि टाइटेला भुल जादों डिपुटि चिफनि जोलै चिरांनि ओरैनो निकनेमा थेख्ला गाहायखाय मानसिया आरो बिथिं बेलाय बे सासे बिथां दंबावो सपन कुमार बसुमतारी खन्थाइ राजा रेबगन राजा सरि नामफोरखौनो बावगारबाय थायो खन्थाइ राजा नङा खन्थाइ राजा मेन गेट बेनो मेन गेटआ आदा सपन बाहागो लाफैनानै माबायदि मोनदों गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो जोङो गुबुन गुबुनावबो बेबायदिनो बाहागो लाखायो औ बर' हारिनि होनब्लानो जोङो गोसो गुदुंखा लेंहराब्लाबो गुब्ला नुजायो आरो थै गुदुंखा ना जेरावबो थांखायो औ आदसा सातआनो जा ओमफ्राय दिनै एबसुनियानो जा माला फैनाय नोंसोरो जों मैया मोनफैदों 12टा बाजियाव औ ओमफ्राय माला थांगोन जों थांनाया गाबोन थांगोन औ मोनायावसो थांनाय जागोन औ नाइट कालसारबो नायलांनोबो हागौ गेरान्टि जाथ'वाखै गेरान्टि गैयाना निजा गारि लाबोखादों नालाय टेनसन गैया बिदिबा टेनसन गैया आदसा बेसे गोजान जायो थानाय जायगाया नोंसोरनि बे नोंसोरनि जायगानिफ्राय बे प्रग्राम जानाय जायगाया बेसेबां जागोन बाक्सा ना बाक्सा दा एक्जेक्टखौ बुंनो हाला ना हायोमोन हायो 165 किल'मिटार जायो दा एसे मा होनो पेट फुजा खालामनो फैदों नामा बेखौनोथ' बे फंबाय सानैया लिंना लाबोदों र' पेट फुजा खालामनो फैदों नामा दा बेवहाय ब्रेकफास्ट खालामदों फंबाय सानैया लिंना लाबोदों र' दा मा खालामो दे फुंनिफ्रायनो जेबो गैथारा लानानै बेलेन्स खालि जाजोबना दं स्टेन्डिंआवबो होजायोथ' ओरैबो दुस्रायदों माथो ओरैबो दं स्टेन्डिंआवबो जाजायोलै उदैया बुंबानो जायो मा जाखो जा नोंसिनि जायगाथिं मा होनो लावदुम जादों नोंसोरनिथिं फिथा होनो बेनि नामानो दंखायो लावदुमखा ओइ बाक्सायाव मा बुङो नोंसिनि मा होनो फिथा लावदुमानो उदालगुरियावबो फिथा लावदुमखौनो बुङो मा बे फिथा बे लावदुमानो खाबे नामानो दंखायो लावदुम गैला मबाइलाव बिदि आलुमिनिया मा बुङो आलुमिनि जायगायाव मा बुङो लावदुम फिथा सोनलै जोंना लावदुमलै बेसिनि लावदुम होनो लावदुम फिथा जादों लावदुम फिथा स' बेवहाय चिरांनि लोगोफोरखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों बिथाङा लाइमोन लिरगिरि हादुर बसुमतारी बिथाङा आलु निकनेम आलु स' बिथाङाहै गांसे खन्थाइ बिजाब लिरखांबाय बिजाबनि मुङा मामोनलाय आसि जानाय गोरबो नोंथांमोना सोरबा फरायनो मोनबाय जानो हागौ बिथाङा सासे गोदानै जाखांफुनाय लाइमोन लिरगिरि आरो बेवहाय गोबां लाइमोन लिरगिरिफोरखौ लोगो मोननो हादोंमोन दा बावैसो बिरखां बसुमतारी आरोबाव सपन कुमार बसुमतारी स' गासैखौबो लोगो मोननानै गोजोननाय मोन्दों जायफोर बिथांमोना बे प्रग्रामाव फैयाखै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गोजोननाय लादो जोंहाय नोंथांमोननो हानायमानिखौ दिन्थिनो नाजागासिनो दङ स' बेनोमोन जायगायाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों